बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63 बोसोरारि जथुम्माया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63 बोसोरारि जथुम्माया 2, 3 आरो 4 अक्ट'आव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै तामुलपुर जिल्लानि कुसुबारि गोजोन फोथाराव खुंफुंजागासिनो दङ। गोब्राब नाजानाय आरो गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों बार अखाखौ नेवसिनानैबो जथुम्मानि खामानिफोरखौ मावफुंनो हाबाय। भारतनि हादोरगिरि रामनाथ क'विंदआ फैगौ 4 खालाराव गेवलां मेलाव नुजाथिफैगोन। हादोरगिरि फैगोनखौ नोजोर लाखिनानै बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया नुजाथिफैयो आरो थासारिनि बागै खौरां लायो। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव हादोरगिरि रामनाथ क'विंदआ मोजाङै मोजां दावबायनो हागोन आरो जथुम्माया मोनसे जाफुंसार महर मोनगोन होनना बुंथियो। बेजों लोगोसेनो बे जथुम्मानि गेजेरजों मोनफ्रोमबो हारि माहारिनि जौगासारनाय लाबोगोनखौ मिजिं खालामदों गिबि मन्थ्रि बिथाङा। বন্ধুসকল, আপোনালোক সকলোৱে জানে যে তামুলপুৰত বড়ো সাহিত্য সভাৰ 61তম অধিৱেশন অনুষ্ঠিত হৈছে। এই অধিৱেশনত অহা 4 তাৰিখে ভাৰতৰ মহামান্য ৰাষ্ট্ৰপতি ৰামনাথ কোবিন্দ ডাঙৰীয়াও অংশগ্ৰহণ কৰিব আৰু এই অধিৱেশনৰ সৌষ্ঠৱ বৃদ্ধি কৰিব। बेराफारसेथिं BKWSनि लेङाइ खुंगिरि रमेश पि नार्जारिया उसु आरो दोरोङारि गेलेनाय दिन्थिफुंनाय हाबाफारिखौबो बेखेवनानै होदों। दिनै 63 बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा जोबोद बोथोरा गाज्रि थेवबो बेयाव मोनसे बिराद गिदिर चेलेन्जिंनि गेजेरजों बेखौ दिनै आबुं खालामनो थांगासिनो दङ आरो जोबोद बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे जथुम्मा जागोन जेरावनोखि भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंद बिथाङा फैगासिनो दङ। बेजों लोगोसे 3 चिफ मिनिस्टार आसाम मेघालय सिक्किमनि आरो आसामनि जों रायजो बेंगिरि राज्यपाल बिथाङाबो बेयाव थागोन आरो गोबां बेयाव आलासि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। जोबोद गाजा गोमजा बेयाव जागोन बोथोरा गाज्रिब्लाबो बेयाव खिन्थु जोंनि जिखिनि साहित्य सिबिग्रा आरो रायजो राजा रावबो फावसायनानै थायाखै आरो बानजाय कमिटिखौ जोंनि बानजाय आफादखौ जों बाख्नायनांगोन। बेयाव बिथांमोना मेंनाय गैयालासे बोथोरा गाज्रिब्लाबो बेजों चेलेन्ज खालामनानै दिनैसिम बे 63 जे बोसोरारि जथुम्मा बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोबोद बेयाव माने खस्थ' सहायगासिनो दं आरो जोबोद माने बिथांमोना हार्ड लेबार बेयाव खालामगासिनो जों बयबो नुदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बेयाव जों मोननै बेयाव गेलेनाय आयदानि बेयाव आयदा लाखिनाय जादों। मोनसेया जाबाय उसु आरो मोनसेया जाबाय बेयाव बर'नि जे दोरोङारि जि खमलायनाय बेखौ बेयाव जों कम्पिटिसन दोनदों आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बेयाव देरहागिरि बिथांमोननो हयथ' बेयाव सार्टिफिकेट होनाय जागोन। दा बेखौ बेयाव बानजाय आफादा बेयाव सरजाबनानै लाफादों बर' थुनलाइ आफादा। दा बेयो जोबोद गोजोनथाव। जों बेयाव नुदों जे बड'लेण्ड जि उसु एस'सियेसन बिथांमोना बेयाव जेसेबांखिनि गेलेगिरि दङ बिथांमोनखौ हांख्रायदों। खुब सम्भब आसामनिफ्रायबो बेयाव हयथ' बाहागो लाफैदों बिथांमोना बेयाव गोबां गेलेगिरि नुदों। बेयाव 300निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। नंगौ जोंहा बे 63 जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेखौ जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिसिनो होननानै जोङो सानदों आरो जों बेबायदिनो आयजनबो खालामदों। दा बेवहाय जोंखौ एग्जिबिसननि दायित्व होदों जेला जों एग्जिबिसनाव जेनेरेलि जिखिनि थायो जेरैबायदि मोनसे नेसनेल लेभेलनि बिजाब मेला बे दङ। गासै 60था बिजाब मेलानि जोङो माने स्टलनि जों बेब'स्था खालामदोंमोन। दा जोंनियाव दिनैसिम 32सो फैबाय आरो बाखिफोरा हयथ' दिनैनि गेजेराव फैगोन आरो बिनिफ्राय जों बेबायदिनो जानाय लोंनाय बे बिभिन्न धरननि बर'नि दोरोङारि जानाय, मिसिंनि जानाय, कार्बिफोरनि जानाय, असमियाफोरनि बेबायदि जों गोबां आइटेमनि थाखाय जों स्टल माखासे बानायदों आरो बेफोरो गासैबो फिलाप जाजोब्बाय, गंसेबो गैला। बेयाव खांख्राइ सावनाय, ना सावनाय, अमा सावनाय, दाउ सावनाय गासै मोनजोबो। फिथा गासै जेसेबां जानाय दं बेफोरखौ मोनजोबो। बेनि अनगायैबो गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय जों बेवहाय धुनियाकै माने बेब'स्था खालामदों। लाना फैनानै गथ' गथायखौ हगारना होयोब्ला बिमा बिफाया बेरायना नायबाय थानो हागोन आरो बेबायदिनो हिन्जावफोरनि थाखायबो जोङो माने जेनेरेल मोननै बेब'स्था लाखिदों। जेनेरेल क्लथसेस
आरो ट्रेडिसनेल क्लथेस बेयावबो माने मिसिं कार्बि बर' बेफोरनि माने जिफोरा दङ आरो जेनेरेल जिफोराबो दङ बेनि अनगायैबो जोङो मोनसे स्पेसियेल जों खालामदों देग्लाय माने मा इनभाइटेड माने जों माखासे इनस्टिटिउसन जेरै बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझार CIT क'क्राझार गुवाहाटि इउनिभारसिटिखौबो हांख्रायदोंमोन डाउन टाउन इउनिभारसिटि रामानुजन एकाडेमि बेबायदि माखासे इडुकेसन इनस्टिटिउसनफोरनिफ्रायबो जोङो बिथांमोनखौ दिन्थिफुंनो थाखाय बेयाव खावलायदों बिथांमोना फैदों जोंनि लिंनाय लेखा बेनि अनगायैबो BTCनि बे हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंग्रि प्रमद बर' आरो जायगानि MLA जरेन दैमारि लोगोसे BTCनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो रायजो सभानि MP रोनग्रा नार्जारियाबो बाहागो लायो। बे बाथ्राया जाहैबाय मा बर' थुनलाइ आफादा बर'नि मोनसे आगोमा आफाद आरो 61थि बोसोरसालिया जथुम्मा दिनै बे तामुलपुराव गोजोन फोथाराव जानो थांगासिनो दङ दिनैनिफ्राय जागायबाय बयनिख्रुइबो गोजोनथाव बाथ्राया जाबाय मा भारतनि हादोरगिरिया बेवहाय फैगासिनो दङ आरो 3 चिफ मिनिस्टारा बे जथुम्मायाव बाहागो लागोन बेयो मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय जोंनि बर' थुनलाइयाव आरो बर' माहारिनि गेजेरावहाय खोब गोजोननाय मोनदों आरो आङो बेवहाय जिहेतु बर' थुनलाइ आफादजोंबो आगोलनिफ्राय सोमोन्दो दंखायो दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय समावहाय जायखिजाया जथुम्मायाव बाहागो लायो दिनैबो मोनसे बर' हिसाबैनो आंहा दायथ' दंखायो आरो रायजो सभानि सोद्रोमा हिसाबै दायथ'आ एसे बांबाय दा दिनैहाय A to Z हाबाफारिफोरखौ नायगिदिंनानै मोजां गाज्रि नायबिजिरनानै जि हायो मदद होलायनाय थांखिजों आं फैबाय थादों थांलाय फैलाय खालामबाय थादों दिनैबो फैदों गाबोनबो थागोन समनियाबो थागोन दा खोब गोजोननाय मोनदों आं मिजिंथिदों बोथोरा न' डाउट एसे जोंखौ हेंथा खालामदों थेवबो जुजिनाय जादों बेवहाय अखायाबो जोंखौ फेजेननो हानाय नंला दा जिखिनि थासारि जों मोनबाय खोब मोजाङैनो जाफुंसारलांगोन खालि आं बेखौल' खावलायबाय गासै रायजो राजाफोरखौ जे फै बयबो लैहोर लैहोर फै बेवहाय बाहागो लाफै आरो जथुम्माखौ जाफुंसार होफै